खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव बिटिसि हाग्रा बिफाना बिटिसिनि सम्पद अरनबारिखौ रैखाथि होनायाव टटेलि फेइलार थारैनो नंगौ नोंथांमोना गावनि मेगनजों नोंथांमोना बयबो ससियेल मिडिया खौरां बिजोंफोराव रोखा रोखा नुगासिनो दं माबोरैहाय दिनैनि समाव बिटिसिनि सम्पद रोजा रोजा हाग्रा बिफाननि हाग्रा बंग्राफोरखौ दानस्रांनानै एवस्रांनानै सावग्लुंजोबनानै सिलिंखार खालामदों बेखौ नोंथांमोना गोबां नुगासिनो दं बे 6 दाननि गेजेराव बेसेबां हाग्राखौ सिमफायनानै सिलिंखार खालामदों दिनैनि समाव बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा बे बेलायाव दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै रुनिखाथायाव एसेबां दुंहाव थासारि जाबाय दिनैनि समाव रुनिखाथानि दुंहाव थासारिखौ लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा एबा बिथांनि फंसेबाबो बुंनाय बाथ्रा एबा बिथांनि गोसोनि साननाय बिथांनि खुगानिफ्राय बुंनाय बाथ्राखौ दिनै नेनानै दं नाथाय बहा गोमानानै दं बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा दिनैनि समाव फरेस्ट बिफाननि डिएफअ कुंजन बसुमतारी बिथाङा गावनि खुगाजोंनो रोखा फोरमायदों जे रुनिखाथा फरेस्ट मावखौ जाबायदि सावग्लुंदों बेयो मोनसे फिसा जाथायसो बेनिख्रुइबो हाजार बिगा हाखौ हाग्राफोरखौ सावग्लुंना दानस्रांना धंस खालामबाय बेसेबांबा गिदिर पिक्चार खालामदों सान्थालि सुबुंफोरा नायहैथां होनना बुंदों दिनैनि समाव बे कुंजन बसुमतारी बिथांनि बुंनाय बाथ्राया बिटिसिनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथांनि खोमायाव हाबदोंना हाबाखै दिनैनि समाव बिटिसिनि रायजो राजाफोरा नेनानै दं पानिराम ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्राखौ मानो फंसेबो दिनै बाथ्रा बुङाखै जेराव दिनैनि समाव रुनिखाथा ओनसोलाव AK-47 303 राइफल लाना खारलायनाय मोनसे दुंहाव थासारि दिनैनि समाव पानिराम ब्रह्म बिथाङा फंसेबो बाथ्रा बुङाखै आरो दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारदों थांनाय 2025 मायथाइयावसो रायजो सरकारनिफ्राय सिखना जोहोलाव नेशनेल पार्क महरै फोसावनाय जादोंमोन नाथाय दिनैनि समाव बुंनांगोन जे पानिराम ब्रह्म बिथाङा बेफोरबायदि बिटिसिनि सम्पदखौ रैखाथि होनायाव टटेलि फेलें जादों होनना बुंनांगोन जेराव गोबाव समनिफ्रायनो बिटिसिनि बेफोरबायदि सम्पदफोरखौ फोजोबस्रांनायाव गोबां अजद दैखांबोदोंब्लाबो नाथाय सरकारनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव खेरायाखै पानिराम ब्रह्म बिथाङा जाबायदि बिटिसि हाग्रा बिफाननि सासे मावफुं सोद्रोमा बिथाङा जे बिटिसिनि सम्पद हाग्रा बिफानखौ रैखाथि होनायाव बेसेबां जाफुंसार होननानै बिटिसिनि रायजो राजाफोरा सानो पानिराम ब्रह्म बिथांनि जा रुनिखाथानि जाथाय जा बिटिसि ओनसोलाव जा हाग्रा बिफानखौ एबा हाग्रा ओनसोलखौ सिलिंखार खालामनाय जाथाय रोजा हाग्रा ओनसोलफोरखौ सिलिंखार खालामनाय 2025 मायथाइयावसो फोसावजानाय नेशनेल एबा सिखना जोहोलाव नेशनेल पार्कखौ जे दिनैनि समाव लांदां खालामगासिनो दं बेनि सायाव रायजो राजाफ्रा मा फिननाय होगोन फोरमायहर नोंथांमोना जोंनि बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों दिनाबो सोर दुखु मोनालै बेखौ नुयोबा नायलाय बिखा खामथावथावल' नुगोन आरोना नोंसोर फैनानै नायफैयोबा सेस ओरैबायदि गिदिर नै ओरै नायनानै थानो हागोन दा बेफोरखौलाय दंना गैया जाखोथाय दंफांबो नैबे थुख्रि बुस्थि गोलैयो जायगायावहाय सेस दिनाबो सोर दुखु मोनालै बेखौ नुयोबा नायलाय बिखा खामथावथावल' नुगोन आरोना नोंसोर फैनानै नायफैयोबा सेस ओरैबायदि गिदिर नै ओरै नायनानै थानो हागोन दा बेफोरखौलाय दंना गैया जाखोथाय दंफांबो नैबे थुख्रि बुस्थि गोलैयो जायगायावहाय सेस